खुलुमबाय। मुलुगनाङैनो बर' समाजनि जानाखि गुबै धोरोम बाथौ धोरोमखौ जौगाहोनाय फोगोमनाय बे गासै खामानियाव देहायै मोदोमै बिहोमा होबोनाय आरो जोंनि बर' समाजनि बाथौ धोरोम आरो बर' समाजखौ सुबुंफोरखौ सोरां मेगन नुहोनाय जोंनि गेजेराव बिर जोहोलाव दिनै जोंनिफ्राय गैला। बिथांनि मुङानो जाहैबाय मानगोनां रुंसारि बुदावला दैमारि। बिथांनि दिनै थैनाय सान। बिथाङा थांनाय 2019 मायथाइनि 7 अक्ट'बर फुंबिलि 3:30 बिथाङा जोंनिफ्राय बे बुहुमखौ नागारनानै गोमालाङो आरो बिथांनि बे थैनाय साना दिनै बोसोरसे जाबाय। बे बोसोरसे जानायनि दिनै जोंफोरो बिथांखौ गोसोखांनानै गोसोखांथि सान दिनै फालिनाय जादों आरो जों आसा खालामदों आफा इसोर बोराइ बाथौआ बिथांखौ सोरगो रायजोआव आलो गोजोनै दोनहैदों। बर' समाजनि गेजेराव बिथाङा सासे ओरैबायदि मावथिमोन जाय खामानिनि थाखाय दिनै बर' समाजनि गासैबो बाथौआरिफोरा सोरां मेगन नुनो मोन्दों। धोरोमखौ बजबनायजों लोगोसे राव हारिमु गाननाय जोमनाय दामनाय देनाय गासिखौबो बिथाङा बजबनानै बर' समाजनि गेजेराव होलांनो हादों आरो बिथांनि बिहोमाखौ जों दिनैबो बावनो हाया। बिथांखौ जेब्लानोखि 2019 मायथाइनि अक्ट'बर दाननि 7 खालाराव बिथाङा जेब्लानोखि रुंसारि जायो, बे रुंसारि जाखांनायनि उनाव बर' समाजा फैनानै लोब लोब बिनि देहायाव बिबार बावफैदोंमोन आरो बिथांखौ बै दिनखालिनो मोनानि 7:30 बिथांखौ फबनाय जादोंमोन आरो बिथांनि फबनाय थिलिया जोंनि खाथियावनो दङ। नोंथांमोना बयबो नुनो मोनगोन। केमेरा पार्सन दैमालु दैमारिखौ बे फबनाय थिलिखौ दिन्थिलांनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। जों मिन्थिगौ बाथौ धोरोमा गोबां गोग्लैनानै थानायमोन आरो बे गोग्लैना थानाय समाव जोंनि गेजेराव गोबां दैदेनगिरिफोर उजिदोंमोन, जाय दैदेनगिरिफोरनि गेजेरजों दिनै बाथौ समाजा मुलुगनाङैनो बर' समाजखौ बाथौ धोरोम लानो थाखाय बयखौबो हांख्रायदों आरो बिथांमोननि नाजानायनि गेजेरजोंनो दिनै बाथौ धोरोमा बाथौ आफादा गोबां गोख्रोङै खामानि मावनो हादों। जों बेखौ बाख्नायनांगोन आरो सोमोनांनांगोन। बिथाङा खालि बाथौ धोरोमनिल' खामानि मावाखै, बिथाङा गिबिनिफ्राय जेब्लानोखि बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा जेब्लानोखि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान मोननानै जानाखि आलादा मोनसे हादोर सोरजिनो थाखाय बिथाङा बर' माहारिखौ जांख्रिखां होदोंमोन। बे समाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानैबो गोबां खामानि मावबोदों। बुंनो थाङोब्ला बिथांनि न'आनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हेड अफिस बायदिमोन। बेयावनो गासैबो उदालगुरि जिल्लानि दैदेनगिरिफोरा थायोमोन, थानानै बर' माहारिनि थाखाय खामानिखौ मावोमोन। आरो नोंथांमोनहा दायो नुनो मोनदों बे फबनाय थिलियाव रुंसारि बुदावला दैमारिखौ फबनाय थिलियाव बिथांनि बिमा आरो लोगोसे बिथांखौ जोनोम होग्रा बिथांनि बिफा बिथांमोनखौ बिनि खाथियावनो फबनाय जादों। जेरै बिथांनि बिमाया जाहैबाय समबारी दैमारि आरो लोगोसे बिफाया जाहैबाय गाबख्राव दैमारि। बिथांमोनखौबो बे जायगायावनो दोननाय जादों।